खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 27 कार्तिक 1436 मायथाइ एबा 13 नभेम्बर 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै हाबा जानाय जराफोरनि जुलि जानाय जिउआव गोजोननाय लाबोगोन। न'आव गावनि जिउ लोगोरिजों हारसिङै सम हगारनायनि मोनसे मोजां खाबु थागोन। सोमोन्दोआव थानाय जरानि गेजेराव रमान्सनि थाखोआ बांगोन। जायखिजाया खामानिनि थाखाय नोंथाङा बारा नारसिननायनि गोनांथि गैया। नोंथाङा मोजां मोनग्रा सुबुंनो खोन्थानो थाखाय गोबां साहसनि गोनांथि जायो दि नोंथांनि लामाफोरा गुबुन जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 2। वृषभ राशि। जायफोरनि बिमा-बिफाया बिसोरनि थाखाय सासे मोजां लोगोरि नागिरगासिनो, बिसोरनि नागिरनाया दिनै बेलासिनि सिगां आबुं जानो हागौ। जुलि जानाय आरो मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव थानाय जरानि गेजेराव सोलिबाय थानाय गोरोबलायैया जोबगोन आरो जिउ लोगोरिजों हारसिङै बारहोनो थाखाय गोबां सम थागोन। बेयो थागिबिफोरनि थाखाय फालांगियारि सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो थाखाय मोनसे मोजां सान। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 8। मिथुन राशि। हारसिं थागिबिफोरा साननि जोबनायनि सिगां सासे जिउनि लोगोरि मोननो हागौ। हाबा जानाय आरो सोमोन्दोनि लोगोरिया मोनसे डेटआव थांनो सानथांखि खालामनो हागौ। जयै सम हगारनाया मिथुन राशिनि सुबुंफोरनि गोसोखौ खुसि खालामगोन। आथिखालाव जिउआव समानथि लाबोनाया गोनांथार। नखरारि नांलायनायफोरखौ सुस्रांनो नोंथांनि नाजानाया जाफुंसार जानो हागौ। सोरबा सासेया दाहार होनाय रांखौ मोनफिननो आसा खालामनो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 6। कर्क राशि। जुदि नोंथाङा नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोरिजों गोरोबलायोब्ला, अब्ला गोरोबलायैया बेलासिनि सिगां जोबलांनो हागौ। नोंथांनि पार्टनारआ नोंथांजों गावनि गोसोनि बागै खुलायै रायज्लायगोन, जाय नोंसोर सानैनि गेजेराव थानाय गोरोन्थि बुजिलायनायखौ बाङाइ खालामगोन। आबुं जानाय मोनसे मावथांखिआ नोंथांखौ मान-सन्माननि थासारियाव लाबोनो हागौ। जाग्रा आदाराव गोथां मैगं-थाइगंफोरखौ लाफानाया देहाखौ गोहोगोनां खालामनो हागौ। माखासे फरायसाफोरनि थाखाय फरायनायनि बेलायाव जौगानायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 4। सिंह राशि। जाय सुबुंफोरनि बिमा-बिफाया गावनि गथ'नि थाखाय मोजां लोगोरि नागिरगासिनो दं, बिसोर बेलासिनि सिगां मोजां खौरां मोननो हागौ। हाबा जानाय आरो मोजां मोनग्रा जराफोरनि गेजेराव सोमोन्दोआव सोलिबाय थानाय दावराव-दावसिया बाङाइ जागोन। गावनि जिउ लोगोरिजों सम हगारनाया थासारिखौ मोजां खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 1। कन्या राशि। जायफोरा दासिमबो हाबा जायाखै, बिसोरो साननि जोबनायनि सिगां गावसोरनि जिउनि लोगोखौ नागिरना दिहुननो हागोन। जुदि जुलि जानाय आरो मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव थानाय जरानि गेजेराव गोरोबलायै थासारि दं, अब्ला पार्टनारजों रायज्लायनो नाजा। रायज्लायनाया गोरोबलायनायखौ बोखारगोन आरो सोमोन्दोखौ गोथौ खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 9। तुला राशि। दिनैनि गासै साना हाबा जानाय आरो मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव थानाय जराफोरनि मोजांनि थाखाय जानाय नङा। पार्टनारजों नांज्लायनायनि जाहोनाव गोसोआरि नारसिनथाय जागोन। बेनि अनगायैबो पार्टनारनि नखरनि सोद्रोमाफोरजों नांज्लायनाय जानो हागौ, जाय सोमोन्दोआव गाज्रि गोहोम खोख्लैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 7। वृश्चिक राशि। जाय सुबुंफोरा बावैसो हाबा जादों आरो जायफोरा सोमोन्दोआव फैदों, बिसोर गावनि जिउ लोगोरिजों नांलायनो हागौ। फिन खेबसेबाव नोंथांनि पार्टनारआ गोजाम बाथ्राफोरखौ लानानै नोंथांजों रागा जोंनो हागौ। बेबादि थासारियाव नों गोसो हमथानांगोन, नङाब्ला थासारिया जोबोद गाज्रि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 3। धनु राशि। दिनै मोजां मोनलायनाय आरो रमान्सनि बेलायाव हाबा जानाय आरो रादाय होनाय सोमोन्दोआव हाबा जानाय आरो रादाय होनाय जराफोरनि मोजांनि थाखाय जागोन।
पार्टनारजों गोरोबलायनायखौ बाङाइ खालामनाया गोसोआरि नारसिनथायनिफ्राय रैखा मोनगोन, लोगोसे जरानि सोमोन्दोआ गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 7। मकर राशि। सानजौफुनि सिगां हाबा जानाय आरो सोमोन्दोआव बिसि-फिसायनि गेजेराव गोरोबलायनाया बारा मोजां जानाय नङा। नाथाय बिनि उनाव थासारिया मोजां जानो हागौ। पार्टनारआ गावनि रागाखौ दबथायनो हाजासे नाजागोन, जायनि जाहोनाव नोंसोर सानैबो जयै मोजां सम हगारगोन। बेयो नोंथांनि सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 2। कुम्भ राशि। रादाय होनाय सोमोन्दो आरो जुलि जानाय जरानि मोजां मोनलायनाय जिउआव खुसि फैगोन। जुदि पार्टनारजों माबाफोर गोरोबलायनाय दं, अब्ला बेबो गोमालांनो हागौ। 2 निफ्राय 3 साननि थाखाय बबेबा गोजानाव दावबायनायाव थांनो सानथांखि बानायनो हायो, जेराव नोंथाङा गावजों गाव मिथिनो थाखाय मोनसे मोजां खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 8। मीन राशि। जायफोरा दासिमबो हाबा जायाखै, बिसोरो सानजौफुनि सिगां गावनि जिउनि लोगोखौ नागिरना दिहुननो हागोन। दिनै हाबा जानाय आरो मोजां मोनग्रा जरानि थाखाय गोदान खुसि लाबोगोन। पार्टनारआ गावनि गोरोन्थिखौ हमदांनो हागोन, जायनि उनाव बियो नोंथांनियाव निमाहा बिनो हागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां गाबआ जादों ब्राउन गाब आरो खाफालगोनां अनजिमाया जादों 4।